Please खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाबाय जों दायो जोङो मा खालामगोन मिथिबायना लावदुमजों आंजों थांगासिनो सेलुनावहाय ओमफ्राय आङो आंनि नेलखौहाय नेल पेन्टखौहाय चेन्ज खालामनो नागिरदों आरोना रिफिलिं खालामा ओमफ्राय लावदुमा हेयार काट खालामगोन स' बेखौनो आङो हाबानि सिगां मा तैयारी खालामगोन बेखौ दिन्थिनो नागिरबाय आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो এই যে গেমশ্রী বাংলা গুরু থেকে আমি নমস্কার করতেছি সবার মধ্যে তারপরে আমি জুতা জ্যাকেট পিন্দিয়া মুটিয়া রেডি হয়ে গেছি আমি তারপরে যাবো আমরা সেলুন হ্যাঁ তারপরে তোমরা দেখে যাবেন ভিডিওটারে একদম খতম করতে যাবেন ঠিক আছে দারুণ লাগছে আমারে না स' सेलुनाव थांनायनि सिगां आङो खाथियावनो सुगार कस्मेटिकनि स्ट'र दंमोन नालाय बेयावहाय आङो माखासे मोननै मोनथामसो बुस्थु लांनो फैदो ओमफ्राय नोंथांमोनखौबो आं मोनसे खोथाखौ साजेस्ट खालामो जे सिटि सेन्टाराव बायस्लायस्लाय सुगारनि कस्मेटिकखौ जुदि बायनोबा सुगारनि एक्सट्रा बे सिटि सेन्टारनि खाथियावनो दङ आरोना खृष्टान बस्तियावनो एक्सट्रा श'रुम बेयावहाय गासिखौबो मोनगोन आरो बरियाखा स' दा उनावहाय थांनानै दिन्थिगोन आङो मा लाबोखो नोंथांमोननो সেইটো মৰি গ'লে আৰু ক'ত পাম ন সেইকাৰণে মোৰো সেইটোৱে মই আৰু মৰি গ'লেও লৈ যাম পইচাটো মৰি গ'লে পইচা ল'ব নোৱাৰি আকৌ সেইকাৰণে জিন্দা থাকোঁতে খাম ফুৰিম পুৰা ষ্টাইল কৰিম কিনো আছে আৰু নেকি মৰি গ'লে যদি পইচা লৈ যায় না ধনী মানুহ জন্ম পাব কোনে কৈছে এইটো लावदुमा मा होनदों मिथिबायना मा फैसाखौ जों आं होनदो फैसाखौ थैनानै थांबाथाय लांफानो हाया ओंखायनो फैसा थानायावनो गानगोन जोमगोन बेरायगोन ओमफ्राय दा लावदुमनि बुंनाया मा दे मा होनदोंमोनलाय नोङो भगबाननि माबाखौ नाय नोङो माबायाव नायो मोजां होनग्रा हनै केमेराथिं जम राजाया दिमा मा खामानियाव नाय मा खामो जम राजायालाय फैसा लांफानायखौ मोजां माबादों आरो फैसा मिथिगो दियो जोमराजे मा होनना मिथिगो नोंनियाव थानाय माने फैसा लांफानाय नङा इदि नंगौ नङा एख' मिथिया नों मा खालामजानो नागिरदो दिनै हेयार एक्सटेनसन नोंनोलाय माने खानाय गोलाव नांगौ दारि सिननो नागिरदो इयो दारि सिननो नागिरदो बाङायबा माथो नाङा इखौ सिननाङा इ मोजांखासो नाङा गोलाव नङा ना एसे सिननो एसे सिनखानो एसे सिनखानो ना एसे सिननांगोन आयौ आंनिया खावलाया माल गोदो जादों सिथरा मार मोनदों आंनिया नै सानिया नायनाय सिथरा नायनाय बारदे फिसा फिसा खालामनाङा बेसे सुटि करिनि दिबा हा নহ'লে একদম নাথাকা নিচিনা দেখা পাব দাড়ি থাকলে ভাল দেখা পাই নাই ঠিকে আছে তো তোমাৰ কিছুমানৰ যে হেতুও নাই এইটো সেভিং কৰি থাকিবা তেতিয়া আহি যাব চাগে আমাৰ হে ছোৱালী মানুহৰ দাড়ি আছে অলপ অলপ সেভিং কৰি ললে পুৰা ওলাই যাব চাগে Sida gawon ni lang ba? Kulay na naman siya. Wow! Biki, kosal ba siya? Dali na ko? Nay na kipsi? Nay na. Wow! Sari diki wow. Lapta si. Nanggana ma. Puway na kung. Halis na?
दायो लावदुमा खामखांबाय नालाय ओमफ्राय आंनि फाला फैलायबाय आरो आङो दायो पेडिकिउर खालामजानोसै ओमफ्राय आङो ड्रेसखौ चेन्ज खालामनांबाय आरोना ओमफ्राय नायलाय गाइस इयावहा माबा गोथां गोथां आंनि मा होनो आइथिङा माहाबा सौदावनाय खोमालै गोथां गोथां जाना थाबासो पात्ता मोनो आं नङाबा पात्ताखौनो मोना माहा सौदावो मानसिया बिराद दलद नालाय थंगालि नङा नालाय आङो बेखायनो आइथिङा गोसोम गोसोम गोथां गोथां जाना थायो आरोना ओमफ्राय लुंगि डेन्स गाननानै लुंगि ड्रेस गाननानै आरो खामजाबाय थाबाय आङो ओमफ्राय उनावहाय मोजां मोनो दे पेडिकिउर खामजाबाथाय बरिया नाङो साफा नाङो आरोना आइथिंफोरखौ ओमफ्राय बेनि उनावहाय मा खालामनाय नायलांबाय थादों এই সাতের বাংলাদেশি ভগবান জয়গুरु खुदुना राशि इन्टारटेनमेन्ट आगैनि बायदिसो बुंग्रा जानोसै आंबो हे भगबान आंनि आइथिंखौ गुफुर सिल सिल खालाम मानसिया कालि बन्दिदिबाबो आंनि आइथिंखौ गुफुर खालाम दे भगबान अजय शिव शम्भु नै जोब्बाय आंनि पेडिकिउर खालामनाया माथो गुफुर जानो नङा होमबा भगबाना जि हरदो बेखौनो खुसि सोमज्रो नालाय सोमज्रो नों सना हायलोलो नों सना बाराद्राय जायोलै आंनिया ओमफ्राय नै दायो मिसुर माबा मिसुरनो आसुगुरखौ खालामबाय आरोना नेल माने आंनिया एक्सटेनसन दंखायोमोन नालाय जास्ट जेल पेनल' खालामदों आरोना रिमुभ खालामनानै बाफारिं खालामनानै माने आङो फैदोंमोन नेल जेल पेन बे जिथु दङना बेखौल' चेन्ज खालामनो बाट आं फैनाय लोगो लोगोनो पेडिकिउर खालामनो गोसो जाबाय मानो होनबा बिराद बरिया अफार सोलिबाय थादोंमोन नालाय बेखायनो आङो मजा उठायबाय आरो फायदा उठायबाय अफार मोनबाय नालाय ओमफ्राय नै आंना आसुगुरा कमप्लिट जासिगोनानो गाइस माबायदि नुदों नोंथांमोना नायनानै खिथाहरबानो जाबाय दे कमेन्ट सेक्सनावहाय मोजां नुदोंना नुवाखै এই যে বাবা গো কেরম লাগছে আমার এই যে নেলটা আমার নখটা কেরম লাগছে অল্প কইয়া দেন এই যে আমার ইউটিউবের কমেন্ট সেকশনে কইয়া দেবেন কেরকম লাগছে আমার তো ভালো লাগছে রে কি কইবেন কত ভালো লাগছে না এটা হাতের আঙুলগিটা কত ভালো লাগছে একদম সুন্দর লাগছে আমারে তোমরা কইয়া দিবেন হ্যাঁ কমেন্ট সেকশনের মধ্যে আমি জানতে লেগে একদম উৎসাহিত হইতে আসি এই যে দেখুন আরামসে কাখের মধ্যে দেখিয়া দিছি দেখুন হ্যাঁ আর গেমসির চ্যানেলটা ভালো দিয়া ভিডিওটা সায়ান থাকবে আমার গেমসিটা করে খুবই ভালো লাগে এই যে দেখো गाइस आं आरो गुफुरखौनो मोजां मोनो आरो बेखायनो गुफुरखौनो खालामबाय थायो लावदुमा मार रागा जों गावनि होबाथाय आं नेना होयो आंनि होबाथाय बिराद आंनि सिंखौ उथाय नेना मा थान्दा लागिसे आंनि टाइमा थिगौ नामाथ' बिराद मोजां खालाममारदो नोंनि खानायखौ इयावहा नायनो सिदाथिं नायनो मोजां सुनोथ' माथो मानो एसे लगायनाया जेरियाव थागोन नों होमबाबो नै उनथिंनि सिननायफोरा मोजां जादों नै इयो मोजां जादों इथनि दाहायाव गाइस मोनफैबाय आं माला देखायनो दे बारा जेबो लाबोआखै मोनथामल' मोनब्रै नैबे जाबाय ट्राइमार सुगारनि ओमफ्राय नैबेयो आंना जोब्बायमोन आरोना आंनिखौ देखायनो आंनि जोबखोन्दाखौ बे आइ शेड'सो आरोना नै बिराद मोजां निउड आइ शेड' इयो ओमफ्राय नै इयो जोब्बायमोन बेखायनो लाबोबाय आङो नै इयो जोब्बाय नै कन्टुरा जोब्बाय आरोना बाखि हाइलाइटार आरो ब्लासारा दंखायो माने ट्रेभेल खालामबा मोजां आरोना मोनसेयावनो जाखाबाय एक्सट्रा लानांलायनाङा ओमफ्राय बेयो गोदाना आंनियाव थानानै लेथ्रा जाजोब्बाय नै गोदाना नै ओमफ्राय स' नै फाउन्डेसन 47 सेटनि लायो आङो आंनि फेस कालारजों मेचिं आरो नै आंनि मोदोमजों
ओमफ्राय इयो माबा प्राइमार बाकी मोनसे लिपस्टिक लाबोदों आङो इयो कालारा मेचिं जायाखै बेखायनो आं एक्सचेन्ज खालामफिनगोन एक्सचेन्ज खालामनाङा होननानै लिरनाय दङ एक्सचेन्ज खालामजाया होननानै लिरनाय दङ बाट आं पिंक कालारसो बायदोंमोन इसोर मानो ब्राउन कालार हरखो मा रागा जोंनो ओंखारबाय आं